जेल सिंनिफ्राय देरहासार इस्लारिनो मोजां मेसेज हरदों। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजाफोरनो आं फोरमायनो सानाखैमोन, नाथाय बिथांमोना गावसिनि माखासे भइस रेकर्डखौ होनो थाखाय बिथांमोना खावलायहरबाय थायो। बिनि थाखाय जों होनो गोनां जायो। जों होनोबो बायो आरो होआबाबो दुखु मोनो। दा सोरनि खोथाखौ खोनासंनो? रायजो राजाफ्रा होजानो बायो, सोरबाया होजानो लुगैयो। थिग बेबायदिनो जेल सिंनि जाय एक्स एन डि बिनि बिर जोहोलावफ्रा थायो, सिनियर जुनियर, बिसोरो माने मालाबा समाव कर्टआव फैयोबा फन हरनानै माखासे जोंनि चेनेलाव गावसिनि भइस रेकर्डखौ हगारनो होयो। नाथाय सोरनि खोथाखौ जों बेसेबां माबानो? बिनि थाखायनो देरहासार इस्लारिनि सायाव फंनैसो मोजां मेसेज जेल सिंनिफ्राय हरदों। बेखौ एसे खोनासंलाङोबा स्पस्ट' काहानिखौ बुजिलांगोन। जायखिया नोंनि चेनेलनिफ्राय देरहासार फंबायखौ थारमाने फंनैसो माबा बुंहरनो सानदों आरो आं खावलायहरनो सानदों। देरहासार फंबाय, नोंखौ आङो थारमाने बर' हारिनि मावना ओंखारनो थाखाय आं बिराद मोजां मोनो आरो उनावहाय लागैबो बर' हारिनि जौगानायनि खामानि मावलांनायाव मदद हेफाजाब होलांनो हागोन होननानै आङो सानो, आसा खालामो। खिन्थु दाख्लैनि गान्धाया जेबायदि खोथा बुंदों बे खोथाया 100% नङा होननानै मिथियो। बेफोर खोथाखौ होनो नाङामोन। मानो होनोबा बेफोरबायदि नंखाय रादाबा समाजाव गाज्रि थासारि सोमजियो, गुबुंले बारहावा लाबोयो, गावजों गाव एना एनि लाबोयो। बेफोरबायदि नंखाय रादाबखौ होनो नाङा। आरो बेफोरबायदि नंखाय रादाब होबाय थायोबा बर' रायजो राजाफ्राथ' नोंखौ उनाव गाज्रि मोनगोन। बेखायनो आंनिफ्राय खावलायनाय बेफोरबायदि नंखाय रादाबखौ होनो नाङा। अबे मोनसेखौ होननांगोन माबा फंबाय, जेनेबा बै गान्दा होननाया ना? औ, गान्दा होननाया। बेखौ खावलायनो हरनाय थाबाय आरो आङो। जेनेबा बेखौल' नङा, बर'नि गेजेराव बेसेबां इउटुब चेनेल दं, नंखाय रादाबफोरखौ दाहो आरो उनावथ' बेबायदि होबाय थायोबा गावखौनो गाज्रि मोनगोन रायजो राजाफ्रा। आरो नोंबो सासे आफादनि सोद्रोमामोन आदा, नोंबोथ' मिथिखायो आफादाव बिदि लोंनाय जानाया बन्द'। बा सोरबा थैनानै थांनाय मानाया सोरबा आंनि थाखाय थैनाय बे नङा। सोरबा जाथिनो नांनो थाखाय ओंखारनाया बयहाबो राइट्स दङ। बिसोरो गथ'फ्रा गावसोर जाथिनो नांनो दाना फैबाय, आं एक्सेप्ट खालामबाय, आं ट्रेनिंआव हरबाय, बेयाव रुंसारि जाना थांबाय बिथांमोना। दिनै आं गथाय होबाय जानाय नङाना। आरो बिसोरो आं जेलाव थानाय समावसो फैदों। आं बिसोरखौ ट्रेनिं हरदोंमोन म्यानमाराव, खिन्थु आं जेलाव थानाय समावसो थैना थांदों। आरो हाजार हाजार बर' सेंग्राफोर थैनानै थांबाय एनडिएफबि आफादाव थानानै। दा बैसोरखौ आंखौ बुंबा जागोन नामा थैनानै थांबाय? आंनि सिगांनो जा थैना थांबाय। दा बेफोरबायदि नंखायखौ होलाबायनो नाङा आरो। जौ लोंनायखौ आङो पानिस होग्रा मानसि, आरो जुदि एसेबां बेबायदि मोनब्ला गवालपारा पानिस होगौमोन, डिसचार्ज होगौमोन। बेबायदिथ' जानानै थाङाखै सिगां। दा बेनिखायनो आं फंबायखौ खावलायनाय थाबाय आरो देरहासार फंबायखौ बेबायदि नंखाय रादाबखौ होलाबायना सानै हयै हो आरो बहुद एना एनि गाज्रि थासारि सोमजियो बेफोरबायदिया। आंथ' गान्दाखौ मा होनो, गान्दायाथ' आफादनि एक्टिभबो नङा, बे ट्रेनारबो नङा, आरो गावनि नामबो लिरनो रोङा बे। आं बिनि सोमोन्दै कमेन्ट होनो गोसो गैया आरो। ओमफ्राय जाखिनि खोथा बुंबावदों बेफोर खोथाखौ आं गासैबो एन्सार होजोबनो हायो, खिन्थु आं होनांगौ होननानै आं गोनांथि साना। मानो होनबा रायजो राजाफ्रा बेफोर खोथाखौ मिथिखायो। बेखौ बुङोबा बहुद खोथा ओंखारलाङो आरो। ओमफ्राय बेफोर खोथाफ्रा बुंजाया आरो। बे आरो आदा। खोनादों। दा नोंसोरबो थारमाने नंखाय रादाबफोरखौ दाहो आरो, बयखौबो खावलायनाय थाबाय आरो। नोंखौ बाथ्राफोरखौसो हो आरो। बे माबा मा लानानै होनदों, मा मादों, बेहा गावनि पार्टिलिसो होनदोंबो जानो हागौ, बा सोरनिबा थुनायाव होनदोंबो जानो हागौ आरो। होमबा आंनि बुंनाया एसेबां गाज्रि। गान्दाया जेनेबा नोंखौ जेनेबा माखासे खोथाखौ गान्दा बुंनाया जेनेबा गासिबो नंखाय आरो ना? बेथ' नंखाय, आरो बेखौथ' नोंनो मिथिखायो, नोंनो आफादाव थाबोनाय मानसि। आं सासे खामान्डार जानानै आंनि गथ'खौ लानानै आं जौ लोंगोन नामा? आरो उन्दै गथ'खौ लानानै आफादाव लानानै फोथैजोबदों होनना बुंदों बियो। बैसोरलाय गावसोरसो फैनाय। हारिनि नांथाखै बयहाबो राइट्स दं। आं एक्सेप्ट खालामदों, लादों, आं ट्रेनिं हरदों। आरो बिथांमोना दिनै रुंसारि जानानै थांबाय। बिसोरथ' आरो आं जेलाव थानाय समावनो थैदों। दा दिनै आंखौ बखिलाबायबा जागोन नामा? दिनै आं बासिना दं, आं थैयोमोनब्ला सोरखौ बखिगौमोन? नंगौ नङा आदा? आफादनि नेम फरमेसनखौथ' नोंबो मिथियोना? सासे एरिया कमान्डार बिदि जौ लोंफुंलाबायनानै गथ'फोरखौ लानानै, गावनि केडारफोरखौ लानानै, बेथ' मालाबाबो जानो हाया। बेखौथ' नोंनो मिथियो। आरो बेफोरबायदि खालामदोंबा आफादा मिथियामोन नामा? सोरबाया जुदि लोंदोंबा खाबखुमा लोंदों मादों बेखौ ससमाय नायखोमानो हायाना। लोंदोंबो जानो हागौ, सोरबा दुखु दाहा थानायाव लोंखुमादोंबो जानो हागौ। आफादाव थानाय समाव गोबां दुखु दाहा थायो मानसिफ्रा, न'खरनि सोमोन्दै साननानै बेफोराव सोरबाबो लोंदोंबो जानो हागौ। लोङाखैबो बुङा, बेफोरथ' पार्सनेल खोथासोना बेयो। दा बेयाव आंखौ बुंलाबायबा जानाय नङाना। दा बेनो आरो रायजो राजाफ्राबो बेफोरखौ
होननानै साननाङा औ औ थारमाने आरो नोंबोथ' मिथिखायो आदा नोंबोथ' बुंनानै होनो हायो नों आफादनि सासे एक्टिभमोन आफादाव मावबोनायमोन आफादनि इनफरमेसनफोरखौ बेबायदि आरो आं बुंदों मा गाज्रि बुंदों आंलाय आंथ' गाज्रि खोथा बुङाखैना रावबो आंथ' बुङाखैना रावखौबो फंबाय बे साननैसोनि सिगां बाथाखौ एनआइ माबायाव लाबोदोंमोन दा जेलाव दोनथ'दोंना ना एनआइ माबायावनो जिम्मायावनो दं बेखौ दाख्लै कास्टडियाव लाबावबाय आरोबाव 6 दिन जेलाव लाबोदोंमोन ना जेलावथ' लाबोआखै एनआइखौथ' खननै लाबोदों आरो लोगो मोनदों ना आंथ' लोगो मोनाखै दस्राफ्रा लोगो मोनदों खननै दा अबाव लांफिनबाय नामा बेखौ कास्टडियाव लांफिनदों 6 दिन लांफिनबावबाय 6 दिन बा 12 दिन जासिगोन आरो औ दाख्लै लाबोदोंमोन आरो बिसिनि चेयारमेनबो फैदोंमोन ना आंनिथ' नङामोन खदा नै दस्रानि ग्रुप दंमोन मोननै गथ बिसोर खोन्थाफैदों आरो दे होमबा फंबाय बेखिनिखौनो औ दे बेनो दे थेंक इउ